जोंनि माखासे बर' गथ'फोरा ससियेल मिडियायाव फैनानै खालि गोरोन्थि मावनायखौल' जोङो नुनो मोनगासिनो दं। मानोना उनथिंबो साननाय गैया, सिगांथिंबो साननाय गैया, बिजिरनाय गैया। जानला मोनला बाथ्रा बुंनानै कन्टेन्ट लाबोलाबायनानै खालि जों गोरोन्थि मावनायखौल' नुनो मोनगासिनो दं। थ' बेबायदिजों बोरै जानो? जोंनि बर' गथ'फ्राबो मास्टार माइन्ड जानांसिगौब्रा। जोंनि गथ'फोराबो मास्टार माइन्ड जानांसिगौब्रा। गुबुनखौ फोरोंनो हानाय जानांसिगौ। जोङो खालि गुबुननिफ्रायल' जों सोलोंबाय थाबा जानाय नङाना। जोंबो गुबुनखौ फोरोंनो हानाय जानांसिगौ। जोंबो मास्टार माइन्ड जानांसिगौ। जोंबो टिचार जानांसिगौब्रा। खालि मा गोरोन्थिखौल' मावबालाय बोरै जानो? बेबायदि गोरोन्थिल' मावबाय थाब्ला बोरै जानो? बिदिजों बोरै जानो? खालि गोरोन्थिल' मावबा बोरै जानो? जाय बाथ्राखौ नोङो बुंथावा, जाय बाथ्राखौ नोङो रायलायथावा, जाय बाथ्राखौ नोङो भिडिअ खालामथावा, जाय बाथ्राखौ नों कन्टेन्टखौनो खालामथावा, गासिबो माने टटेलि माने रं, टटेलि माने आउट अफ माने गाइडलाइन अफ फेसबुकनि माने गाइडलाइननि माने आउटआव। दा बैफोरखौ नोङो भिडिअ बानायोब्ला, सोरबा जाथिनि हेंथायै बानायोब्ला, बबेबा हारिनि एगेन्स्टआव बानायोबा, सोरनिबा एगेन्स्टआव बाथ्रा बुङोब्ला, आरो बेबो गाज्रि सोदोबजों बाथ्रा बुङोब्ला, थ' नों बेखौ मोनथिखायो बे टटेलि रं होननानै। बेनिखायनो बुंदों ससियेल मिडियायाव माबा मोनसे कन्टेन्ट आपल'ड होनायनि सिगां बेखौ 100 नोङो बेखौ नायबिजिरनांगोन, बेखौ नायफिननांगोन। बे कन्टेन्टआ सोरनिबा माबा मोनसे खहा खालामगोन नामा? सोरनिबा माबा मोनसे खहा जागोन नामा? थ' बेखौ जेब्लाबो सांग्रां जानांगौ। थ' जों बेबादिजों बोरै जानो? मास्टार माइन्ड जादोब्रा, मास्टार माइन्ड जादो। जोंनि गथ'फ्राबो मोजां टिचार जादो, मोजां टिच खालामदो। जों इसिबां दिनैसिमबो मालायनि उन जानानै थायोबा बोरै जाबावनो? मालायनि उन, गुबुन हारिनि उन जानानै थाब्ला बोरै जानो हानो? दिनैनि बे ग्लबेलाइजेसन आरो बे इन्टारनेटआवथ' जों बिराद उन, माने एकदम जों माने एकदम उनथार माने गुबुन हारिनि। जोङो दिनै खालि गोरोन्थिल' मावो। जोंबो फोरोंनो नाजानांसिगौ, जोंबो फोरोंग्रा जानांसिगौ। सोरबा माबा मोनसे नोंखौ गोरोन्थि कमेन्ट लिरदों, सोरबा नोंखौ माबा मोनसे बबेबा जाथिनि सोमोन्दै, बबेबा हारिनि सायाव, बबेबा सासे बेक्तिनि सायाव सोरबा माबा मोनसे गाज्रि बाथ्रा बुंदों, नों बेखौ फोरोंनोसो नाजानांगौ। न', बेबायदि नङा। बाबु, नोंना जायाखै, नै बिदिसो जानांगौ। बेबायदि नङा, नोंना जायाखै, नोंनि रावा जायाखै, नोंनिया जायाखै, नोंनिया गोरोन्थि जादों, बेखौ फोरोंनोसो नाजानांगौ। जोंनिया मा खालायो? फोरोंनो गारनानै सोरनिबा माबा मोनसे रियेक्सन भिडिअ नुब्लानो मा खालामबाय? एकदम माने गावनि गोसोआव जि सानदों, एकदम सनसल गोसोजों, साज्रांजों, उन सिगां जेबो साननाय गैया, बिजिरनाय गैया, थब्लं ससियेल मिडियायाव बुंनानै होबाय। दिनै बिनि फिथाइखौथ' मोनदों, नङा होमबा? मोजां जादों जायफोर बिथांमोना दिनै हमनानै साजा होदों, बुजायदों, हामा बेबायदि होननानै बुंदों, बेबायदि खालामनो मोना, हमनानै बुजायदों। बिसोरखौ थ' बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनांगोन। मानोना जाहाथे बे मोनसे लेसन, बेबो जोंनि बर' गथ'फोरनि थाखाय मोनसे लेसन। मानोना ससियेल मिडियायाव जानला मोनला बाथ्रा बुंजाया। आरो नै बेफोरखौ नुनानै जोंनि मानसिफ्रा सोलोंनांगौ। मानोना जेब्लाबो जोङो सांग्रां जानांगौ। जोंनि बे कन्टेन्ट सोरजिनायाव जों जेब्लाबो सांग्रां जानांगौ। आरो बियो टटेलि फेसबुकनि गाइडलाइननि बे टटेलि बाहेरावखा। आरो बेबायदिखौ
रायजो राजायाबो सापर्ट खालामा आरो फेसबुकआबो सापर्ट खालामा बेनिखायनो टटेलि रं मानोना बेनो आंनि खावलायनाया जोंनि बर' लाइमोनफ्राबो बर' सेंग्रा सिख्लाफ्राबो मास्टार माइन्ड जानांसिगौ माने गुबुनखौ खालि फोरोंग्राल' मालायजों नोङो फोरोंजाग्रा नङा मालायनाव सोंनो गोनां जाया नोंबो गियानखौ आरजि नलेजखौ बुथुम गासिबो नोङो नलेजेबल पार्सन जा गियान गोनां मानसि जानो नाजा गुबुनखौ बुजायनो नाजा सोरबा गोरोन्थि मावदोंब्ला बुजायनोसो नांगौ मानोना जोंनि गथ'फोरा दिनै जानला मोनला भिडिअ बानायो बेबायदि भिडिअ बानायनायनिफ्रायबो जाहाथे गथ'फ्रा गोजानाव थायो माने सोरबा सासे गथ'आ गोरोन्थि मावोब्ला बियो बे गथ'निल' गोरोन्थि जाया बियो गासैबो गावनि बर' जाथिनि आरो बर'निनो लासिंसिं जायो जोंनिनो लासिंसिं जायो माने दिनै नोंसोरखौ जोङो बेबायदि नुदों दा जोंनिनो लासिंसिं बर' गथ'आ बेबायदि बर' मानसिफ्रा बेबायदि होननाय मोनसे बाथ्रा फैयो माने तो बेनिखायनो जाहाथे जोंनि गथ'फ्रा जोंनि लाइमोनफ्रा बेफोरबायदि गोरोन्थि हाबा ससियेलि एन्टि ससियेल माखासे बेबायदि गोरोन्थि खामानि मावनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो आरो मोजां कन्टेन्ट लाबो मोजां नलेज गोनां एबा नलेजेबल नलेज गोनां बेफोरबायदि कन्टेन्ट लाबो गुबुनखौ फोरोंनाय गुबुनखौ मिथिहोनाय नोंनि कन्टेन्टनिफ्राय जाहाथे नायग्राफ्रा माबा मोनसे गियान आरजिनो हायो बुथुमनो हायो नै बेफोरबायदि कन्टेन्टखौ जाहाथे लाबोनो नाजायो अब्लाना जेब्लाबो मान सन्मान मोननो हागोन आरो मान सन्मान मोननायनि गेजेरजों ससियेल मिडियायावबो थाइसे थाइनै फैसा खामायनानै सोलिनो हागोन आरो तो आङो जोबनायाव बेखौनो खावलायबाय जाहाथे जोंनि लाइमोन गथ'फ्रा बर' गथ'फ्रा ससियेल मिडियायाव माने जानला मोनला कन्टेन्ट बानाया जानला मोनला गाज्रि सोदोबजों गाज्रि रावजों बेबायदि गुबुना दुखु मोननाय गुबुना आघात मोननाय बेफोरबायदि भिडिअखौ बानाया आरो बेबायदि आपल'ड खालामनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो जोबनायाव बेखौ खावलायबाय जै बर' हारिनि जै